खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 18 जानुवारि 2025 सनिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोद मोजां जेरावबो देरहासारगोन गुबुनखौ दिनै गोरलैयैनो गोजोन होनोबो हागोन सुथुरखौबो गोरलैयैनो फेजेननोबो हागोन बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन मावनो हानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानो हागौ गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो मोननो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गोबां धोन आरजिनोबो हागोन आरो आयाबो बांनो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन न'खराव अननानै फैगोन बिमा बिफानिफ्राय अननायफोरखौ दिनै मोननो हागौ गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन गोसोनि बोलोआबो दिनै बांनो हागौ मावनो हानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानायाव गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ सोरबा लोगोजों रायखोमा जानोबो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि बोलोआबो दिनै लोरबां जानोबो हागौ मावनो हानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन माबा नङा मोनसे हेंथा फैनोबो हागौ समाजाव मान मोननो हागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै गोरोबलायाबो जानो हागौ जायखि खामानि मावामानो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै सांग्रां जानांगोन गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोद मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गियाननि आंखाल जानाय नङा देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन आयाबो दिनै बांनो हागौ न'खराव बिमा बिफानि अननायफोरखौ दिनै मोननो हागोन समाजाव मान मोननो हागोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोनगोन मावनो हानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोद मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोद मोजां बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन मावनो हानाय खामानिफ्रा थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजानायाव गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो पजिटिभ साननो रोंगोन मावनो हानाय खामानिखौ मावफुंनायाव सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजावबो लोगो लेवा बांनोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ मावनो हानाय खामानिफ्रा मावफुंजानायाव माबा नङा मोनसे हेंथाबो फैनो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन बयजोंबो गोरोबनो गोब्राब जागोन माबा नङा मोनसे हेंथा मोननानै गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जानोबो हागौ कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां
गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आरो देहायाबो मोजाङैनो थागोन न'खराव बिमा बिफानिफ्राय अननायफोरखौ मोननो हागोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांनो हागौ सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ सोरबा लोगोजों रायखोमा जानोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव मान मोननो हागोन गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जानोबो हागौ लोगोफोरनि हेफाजाब मोननो गोब्राब जागोन गोदान थांखि लानो रोंनाय नङा सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ आरो गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव लोगो लेवा बांगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननायाव गोसोआ जोबोर खुसि जागोन मावनो लानाय खामानिफोरखौबो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोआव बोलोबो बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन सिगांनि बबेबा जेंनाया दिनै गोरलैयैनो सुस्रांजानायाव गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ मावलांनाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो समाजाव गोबां मान मोननो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांनो हागौ गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो हागोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव दिनै गोग्लैनांनोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो आयनिख्रुइ खरसायासो बांसिन जानोबो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै सांग्रां जानांगोन गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा न'खराव बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावलांनाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन समाजाव मान बांगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव बिमा बिफानि अननायफोरखौ दिनै मोननो हागौ गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां
गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोनि बोलोआ दिनै बांनो हागौ गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननोबो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों